जों तिनि अजरा जराव हाथाय कतर जों फाइमानि हिंके नरजतन साइमानो तिनि इंटरलिक्यूटर चंगजाकना बागै जे दुई रेजाकमानि आमो चंगजाक यांगनि टंखा ते आबुनि बागै तिनि पार्टीनि अक्रा रक ते बुबाग्रा रक गुवाहाटीआव थांजाक ते ब्र गुवाहाटीनि फाव फाइगा हाइफानो ताबुफानो जों पजिटिव कोनो रेसपन्स मायखो आमहाय बया जे नेगेटिव रेसपन्स मांखा पजिटिव न ते किसा जों देसक वानसुगि टंगमानि डाक्टिंग नाय हिने आसक डाक्टि उंयाखो ते किसा जरा नांनाय प्रोसेसिंग उंनि टंगो अबनि बागै जों नाइसिं लाइट तै हाइफानो जों लेरखा हंकाय एबा अ डिसिजन न रनानि जोंनो नेग्लिजेन्सि खालायजाखा हंकाय जों जेकुनु मुहूर्तेवनो जों अजागो लायनाय ने वाचुक लायखा अबनि बागैनो जों बिनि अजागाव कुथुम लायखा अजागा सिनिया त्रिपुरानि करं करं जागावनो जिनि पार्टी वर्कर्स रक जतनो जों लामा कासुलायनाय नांखै जों हांगार स्ट्राइक खालायनाय बुबाग्राया जों वारियर्स दंगो जों हांगार स्ट्राइक खालायनाय जिनि बागैसो बुबाग्रासो कष्ट खालाय दंगो बुबाग्रासो किरिगि दंगो जों जतनो जिनि अर TWF रक दंगो YTF रक दंगो हायफोनो जों TWF नि सानामुचंगो जों बथागिया जों जेकुनु समयनो जों कायसा सिग्नल मांखनो जों हांगार स्ट्राइक स्टार्ट खारिनाय अबन बागैनो जों तिनो अर कुथुम लायखा ते कायसा कक हंकाय तिनि नरं बिसंति जों सानानि मुचंगो नरक जतने साइमन खा रिसेंटली कायसा वीडियो वायरल लंगमानि तिनि बागबासा कन्स्टिट्युएंसी नि खरकसा MLA बसक सेलेंमा सिंसा सामुं खलायखाबो कायसा कोथार असेंबली वो बो अ जगाव दफानि तिनि स्टेट नि जतो को काहाम चाबजाकलायो को काहाम सालायो आ जगाव तामनाय तिनि बररकनि तिनि दफानि अ स्टेट नि कुचुगो जों बाहाय के कानाय बाहाय के सामु काहाम खलायना बनो कक चाबलायो जेफुरु बररक पाइले यांगै तंलायो अ समयो ब हंकाय पॉर्न फिल्म नाय दंगो बिनि मोबाइल अब चिनि बागै चिनि त्रिपुरा बासिनि बागै बसखाय तामनाय दुर्भाग्यजनक चिनि कपाल हामिया अमहाय बरक से ब से अ असेंबली वो खरकसा MLA इंगे आचुकजाक इंगे जों सामुं खलायजाकमानि अ असेंबली विधानसभा वो जेफ्रो अधिवेशन चलिवै दंगो जेफ्रो डिबेट इंगै दंगो पक्षताय विपक्ष मिलिवै आ जरा काहामो से ब हंकाय आरो अंशग्रहण खायना तो अब तो कक करिखा बताम खलायगा हंकाय ब आचुक आचुगै और आसुक चारिदिके कैमेरा चाकजाक अ जाका बिनि आसुक दुस्साहस ब पॉर्न फिल्म नाय दंगो आमहाय सेलेंमा सिंसा सामुं खलायनाय न बाहायखे कायसे MLA पद बनो रिंटनाय बनि MLA पद न नाव टंगनायनि बिनि कोनो अधिकार सेकरे अबन बागे जों तिनि TWF जतनो बिनो तमुं न सेलेंगो ताय जों धिक्कार जानगो ताय अबन बागे जों तिनि तिनि त्रिपुरानि गवर्नमेंट न बीजेपी सरकार न तिनि मानिक साहा तिनि बरम गनां मुख्यमंत्री बनो तिनि रिक्वेस्ट तंनाय बिनि सदस्य असेंबली नि बिनि जे मेंबरशिप अबना खारिज खायनां थुं ब खरकसा विधायक उनानि चुगिया बिनि सदस्य पद खारिज खायना उंथुं जिनि आमो दाबि दंनाय ताय जों बिनि अटंनो जों सेलेंगो विशेषखाय जों खरकसा इलेक्टेड मेंबर न बनो जों जतो जिनि दफानि जिनि आमचैनि काहाम हामिया बिचार बिन थानिसे जों सानो अमहाय कोनो हामिया तंमु बिन थानिसे जों बिचार साननाय बियाबा बसे माहाय तंमु सित्रा खलायो ओंके पॉर्न फिल्म नायनानै बिनि व्यक्तिगत बिनि अधिकार दङ ब नाय मानो बिनि इच्छा अबनो जों कोनो माना खलाया किन्तु अबनिबो कायसा जरा दङ अबनि कायसा ब थाय दङ बियाबा ब जागा नाय हिंका जे जागा व जों जतनि सेनि राजनैतिक फाइसिङाव थांगा हांका जतनि पवित्र जागा जे जागा व अधिवेशन चलि दङ अ जागा अमहाय सामुं खाय माने अब बेलायखेनो सेलेंमा सिंसा अबनो जों सेलेंगो ताय बिनि सदस्य पद न खारिज खालायदि बनो नर्दी अ असेंबली वो तंगनानि बिनि कोनो अधिकार करे अबनो जों बिनि सानु रजनी बसका जों वान शट मानि हिंकाय जों आचुक लायनानै ना हायपानो
जोंनि हा बुबाग्रानि ककनो जों बिनि बुखुकनो नाय दङ बजे मात्र अरो जोंनि पजिटिव दांनो नेगेटिव दांनो साइनिया नेगेटिव दांखाय तो जों आसुकनानि बाध्य मांनाय आइतानो ताबुक जों जोंनि थानि मुंसा खबर सपाय कोनि बागे जों मोटामोटी जों अरो TWF YTF डिप्लोमा जत्तो दङ जों जागा थाइनाय फैलायो बजागा आसलाखि हामनाय हिनि कारण जोंनि हाथाय दफानि बागे जों बुरि फान बासाय फाइके जों ताकलायो बुरि फान बासा मानि बागैनो जों सक्सेस मुभि दङ जोंनि जत्तो सामंगनो जों जोंनि थैयासाक असबानो जों जारितनि नाय ताय नरक साइमान खाना जोंनि किसि जासकां आनि बुखक साइथांका शर्मिला आंबो आबो ककनो नस्ताय इसे साना निमा थांगो जों TWF रक जों प्रतिबाद जानगो जोंनि बरम गोनां जादव लाल नाथ MLA बागबासानि बो खरकसा MLA बनो जनप्रतिनिधि सुनामका ओ विधानसभा केंद्रनि बागबासा केंद्रनि जोंनि जनतारक फियाबा बोतिनि पवित्र विधानसभा गोथार समायतांनि हाबमानि जागाव से दिनै अबाहाय मांगपली नाय दङ हामिया मांगपलीनो नाय दङ हंखाय जों बुरि रक बेलायखे लासिवो बेलायखे सेलेंगो आबुनि बागै जोंनि TWF जों सारा त्रिपुरा राज्य सेंट्रल कमिटी तो ब्लक कमिटी डिस्ट्रिक्ट कमिटी तो जों आबनो सेलेंगोताय जोंनि जादव लाल नाथनि बिनि MLA पद खारिज खाया हंखाय TWF रक बृहत्तर आंदोलन कोतर सभा जों खालायनाय आबुनि बागै अबाहाय बररक विधानसभा तंनानि मुसांगिया बो असुंचारो बेलायखेनो जों फर्स्ट टाइम जों नुखा अबाहाय खरकसा MLA आसुक बिसि कलक मा जों गोबां मा MLA गोबां मा राजनैतिक बदलनि MLA मंत्री जों नुगैफायका फियाबा अबनो फर्स्ट टाइम जों जे कायसा पवित्र विधानसभा बिसिंग मान थाइनो बिल पास खायनि बुइ सालाय तंमानि जराव से बखाय आयंगो इंटरेस्ट तुरुई बिनि आलादा से मोबाइल से इंटरेस्ट आबो नांमानिया एकदम जत्तनि से पाइथाकनि हामयान आबनो से बनाय दंगो हंगाय जों बनो जों हिनो जों TWF बो MLA नानि जिग्गता करै बो कायसे विधानसभा न नायकलनानि बिनि जिग्गता करै आबनो बागै रक जों त्रिपुरा मथानि बुरि बदल जों TWF रक तिनि अबनो जोंनि दाबि दंनाय जे बरम गोनां माननीय मुख्यमंत्री जों ननो कयो ताय जोंनि साख्लायो जे जोंनि बरम गोनां जादव लाल नाथनि MLA पदनो खारिज खायदि नियाखाय जों TWF रक सिरिं सिरिं आसुगुइ तंग्लाक जों बृहत्तर आंदोलन खायनाय आसुकना समय सीमा तो जों दाबो गैयाको कारण जों नायग्रा नाय बर गुसु जरा तैता मखाय जों उलो हंखाय बर खलाया हंखाय जों समय सीमा बादि मारिनाय दाबो तो जों समय सीमा रियाको